दिनै हरनि समाव मथा मथि 1:30नि उनावहाय जोंनि बाथिपारा गामियावहाय जोंनि लामाजोंनो थांदोंमोन, आंनि न' सेरजोंहाय 7था 8था गारि। बिथांमोना फैनायनि उनावहाय 20 सेकेन्डबो लायाखै, बिथांमोना जयैनो ओंखारनानैहाय जेबायदि अन्थाइ खुबैदों नोंथांमोना नायनो हागोन। जोंनि गारियाहाय डेमेज जानायखौहाय जों सानदों जेरै हाग्रामा सारखौहाय दिनै हरावहाय बिथांमोना एटेक खालामदों, मैया जोंनि इयुथ बिपिएफनि आदा प्रहलाद ब्रह्मखौ बिथांमोना एटेक खालामदों। बेबायदिनो आरोबाव खनसेबाव आं सानो इउपिपिएलनि आदामोना बिरोधि दलनि जाय बेक्तिफोर दङ बिथांमोनाहाय दिनै हरनि समावहाय 1:30 बाजानि उनावबो बिथांमोना दिनै बाथिपारा गामियाव फैनानैहाय आंनि आंगो गामियाव फैनानैहाय बिथांमोना जेबायदि अन्थाइ खुबैदों, जेबायदि बिथांमोनहा एटेक खालामदों, बेजोंहाय आंनि गारिनि खहा जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो बेजों लोगोसे आं दुखु फोरमायदों जे बिथांमोना मानो दिनै सान्ति परिबेस फैनायनि उनावबो बिथांमोना गावसोरनो बुङो जे सान्ति फैबाय सान्ति फैबाय होननानैहाय, नाथाय बिथांमोना दिनै भाय'लेन्सखौ चुज खालामदों। ओंखायनो आं दिनैहाय आंनि न'निफ्राय आं दिनैहाय दुखु फोरमायदों जे बिथांमोना बिदि खालामनो नाङामोन। हाग्रामा महिलारि सारखौबो दिनै मोनायाव खालामबाय, मैया मोनायावबो बिथांमोना आदा प्रहलाद ब्रह्मखौबो खालामबाय, आरो फिन खेबसेबाव आरो बिथांमोना 8था 9था गारि फैनानैहाय 20-30 जन बिथांमोना जयैनो ओंखारनानैहाय जेबायदि अन्थाइ खुबैनानै जोंनि न'आवहाय बिथांमोना एटेक खालामदों, बेखौ आङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। आं खावलायनो सानदों इउपिपिएलनि आदामोनखौहाय, नोंथांमोना बिदि एटेक खालामनायनिबो अनगा हायोबा नोंथांमोना चिफ मिनिस्टारनावहाय मोनसे रिकुवेस्ट खालाम, एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख', रन्जन दैमारि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'। दिनै एनडिएफबि आदामोननो, मार्टियार एनडिएफबि आदामोननो, एबसुनि एनडिएफबि आदामोननो नोंथांमोना हायोबा साख्रि हो। गोहो दङब्ला नोंथांमोना बै बिर जोहोलाव आदामोननि थाखाय बुं, नोंथांमोना बिदि एटेक खालामनाया मोजां जायाखै। गतिके आं रायजो राजानो खावलायदों, दिनै इउपिपिएलनि लिडारफोराहाय सान्तिखौ बिथांमोना नागिराखै, दिनै जोंखौहाय साफा साफा एटेक खालामनानै बिथांमोना प्रमान होगासिनो दङ जे बिथांमोना भाय'लेन्सखौ चुज खालामदों।